हेल' लोगोफोर वेलकाम बैक टू माय चेनेल आंनि चेनेलाव फिन बरायबावबाय लोगोफोर दायो जों नै चिरांनिफ्राय उदालगुरियाव फैदों कापुरपुरा गामियाव बिबोनांनि हाबा जानो थाखाय दायो नायलांदो लोगोफोर नै बिराद गारि दंफैयोसै थ' बिदिबा लोगोफोर सिङाव थांनोसै दायो Hello guys. खानाबो मोनजालायदों नै खानाबो मोनजालायदों बेदरखौ जानो हायासै फार्स्ट टाइम मोनजादों आं हाबायाव बिदि साना आच्छा मिस्टियालाय मिस्टिखौ जायासै जों साना मोनजानायखाय आच्छा माबे ज' जाखो ज' जानो हायाखिसै दाउ नोंबो दाउ जादों दाउलागा गावसोर जानो बादो बिसोरो बारा टेम्पो लांनो नाङा दे थांदो दे होनबायसै दे जानायफ्रा माबायदि मोजाङानो जादों मोजां गोथाव जादों दे हामबायसै हामबायसै दे बिनि थाखायसै मोजाङैनो थादो दे मोजाङैनो था देनां लायबावगोन दे सासे लायफैबावखानायसै होमबालायनो लोगो नांगोन ना सि जानायनि फैबावनोसै बेलाय दे थादो दे थादो दे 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 बिदाय भिडिअ खालायो दे न'आव थांनायसै बाय बाय नुदो बेवाय